लोगोफोर, हाय, गुड मर्निं, खुलुमबाय नोंथांमोनखौ। आंनि भिडिअ बरायनाय बावहरनाय थाबाय। आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङैनो दं आरो आंबो मोजाङैनो दङ दासान्दै। ओमफ्राय आं मोजां गैया, आं मोजां गैया। टिक्लिया मोजाङै गैयानो, मबाइल मोनैनि माने टेनसन जाबाय दं इहा। थ' लोगोफोर, आङो दिनैयो फुङावनो साथि लगायखांबाय आरोना, बाथौ खुलुमखांबाय। माने जोंहा दिनै निरामिसमोन। ओमफ्राय जोंहाथ' निरामिसबाबो साथि लगायखांबाथाय मोनायाव बेदर जायो नालाय, दिनै माने बेदर ओंख्रि आरोना, बेदर जानो लुबैनानै साथि लगायखाबाय फुङावनो। ओरैनोथ' जोंहा बाबायासो बांसिन लगायो साथिखौ, हौवा मानसिबाबो मालाय साथि लगायबासो मोदाय खुलुमबासो गोसोखौ सान्थि मोनोनो, ओंखायनो लगायो आरोना। ओमफ्राय दिनै माने आं बेदर जानायखाय फुङावनो खुलुमबाय। भिडिअ बानायनायाव मिनिबाय थाना आंखौ। जोंहा फुफुआ उन्दुदो, मिनिनायथिं ओंखारानो भिडिअआव लोगोफोर। जोंहा ओमफ्राय आं दिनै साथि लगायबाय नालाय, जोंहा मेनेजारा संदों ओंख्रिखौ। मेनेजार? थ' जोंहा दिनै मेनेजारा संनाय ओंख्रिखौ जानोसै। मा मा ओंख्रै मा बेदर जानो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ नायनो इन्टारेस्टेडब्ला। आरो सोरबाफोर गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामना गालां लोगोफोर, आरो लाइक खालाम। आंखौबो खालामना नांगोन। थ' दिनैनि भिडिअआ मा मा जायो नायलांबाय थादो नोंथांमोना, आंबो मिथिया। नै जोंहानि दिनैनि ओंख्रिया लोगोफोर मा बेदर इयो नोंथांमोनाथ' जाग्राफोरा सिनायखादों जानांगौ। ओमफ्राय दालि ओंख्रि, ओमफ्राय बुट चाटनि। ओमफ्राय जों दायो जाग्रोना लानोसै दै लोगोफोर, थाथ'। नै लोगोफोर, ओंखाम जाखांबाय जोंहा। जानायखौ देखायलायबाय थादिया, माने खायसे खायसे एम्बु जायोफोरा एम्बुखौ लेथ्रा होनना होनना, ओरैनोथ' एम्बु मोनजाया। ओमफ्राय जाबाय आरो, गासिबो जायोबो ना, जानो गोथावबो। ओमफ्राय फुफुआबो नै जेनथेन मेनथेन जाखांनो होबाय जोंखौ, उथिबायबो। माइनाव नों उथिबाय? मा सिमां नुनाय? मा सिमां नुनाय खोथा लोगोफोरनो खोथा दे, खोथा दे। गावहासो लानो नागिरो सिमांखौ खोथा। मा सिमां नुनाय माइनाव? माने दिग्लियाबो थांसिगोन नालाय, लेंहरबाय गाबोन थांसिगोन दिग्लिया, ओंखायनो खेबसे जाहोफैबाय बिगुमाया। एम्बु बेदर जानानै दिनै आंहा नै गोरनायावसो हारायानो नांथालायबाय। बेदरखौनो माने माबा होननानै हाराखौनो बेदर होननानै मन'फ्लांदोंमोन आङो, गोरनायासो साबाय थाबाय। दा मा जागोनलै दा आंना दिग्लि एम्बु बेदर गोरनायाव नांथानाया, थैसिगोन आं। थैबाथ' नों आंनि मबाइलखौसो बारसिनखागोन। नै मालाय माइ गायदै नै इसायनो। देलायलायनांगौ माइ गायनायावनो। अ नै देलाय जानो लुगैलायदो, देलायग्रा मानसिया माइ गायग्रा नङाना बाबा? अ नङाथ' आरो। मा मा हाजिरा नामा बाबा खोथा? ओइ इसोरो हाजिरा गायदो। नोंसानि ना? नङा, जोंहा फंबायनि। अ खारमुनि र' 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 कला खारुवासे गैयानो। ओइ रुवानिफोरा नै साथाम। दे खोथा बाबा, गायनाय फुनाया माबायसा एबारो? गायनाय फुनायाथ' दायो गायनायाव बिराद मोजाङानो, गेजेर गेजेर अखा हाबाय दोङो। दा उनावसो मा जासै मिथिलिया आरो। नोंसा गायखांगोन ना गायखाङाखै? जोंहा ओइ आधा बिगा दंबावो, खामलाखौनो मोनाखै। ए आंखौ लांनांगो? लिंनायाव थाङाबा। नों गथ'खौ बाना लाखिनांगोन, आं थांगोन। लागौमोनथ' आरो आबौ। ओइ आबौ, नोंखौ लागौमोन आङो बानानै इयाव। थगायलै आबौआ ना? थांनो फाय। गैया मोनाखै रावखौबो, सानसेनो गायखांजोबनो नागिरबाय। ए बहा हारसिंनो बेसे गायनो, खैदिन साननै सानथामसो नांगोन नामा। माइब्रा गोजा गायदो खिन्थु इयाव। माइब्रानि फिथा जानो फै एबार लोगोफोर नै इसानाव। बन दानगासिनो लोगोफोर, दिंसि बन दानना दोननि। रावबो गैया जोंहा माने न'आव, आइयाबो माइ गायनो थांदों। बाबायाबो बाजाराव थांदों, जोंहा मेनेजाराबो बबेबा थांदों। जों टिक्लि टिक्लि आं पुपु पुपु मा खालामदों माइनाव फै। नै ओमफ्राय पुपुआ आयु आयु जुथा गानदों गथ'आ, नै जुथाया। थांबाय नालाय जोंहा माने हा गाहोलाब्रा, ओंखायनो गरमबाबो जुथा गानहोदो, नङाबा मा दानो आं मोजाङै खोथाखायाबा दानो मानसिफोरा सानदागोन खोब गरमावनो गथ'खौ जुथा गानहोना दोनदों होननानै। थुखैखांबाय, खननै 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 थुखैजायाना माइनावना, लोमजायोना बिदि होनोना पुपुना, ओंखायनो जुथा गानहोदो। जुथाया आसोला आसोल। मा माइनाव हाय होनदे, हाय हाय होनदे, हाय आबै, हाय लोगोफोर। गोदान भिडिअ बानायनायखौ। हाय भगवाननि फिसाफोर। नै पुपुआ जुथा गानदो भगवाननि फिसाया। Oh my god. गरमाव गानदो नो। पुपु, ओइ पुपु, पुपु। वाह, हाय, हेलौ। गें गें गें। मा जाखो? वाव।